फागिनलै आरो नै आंनि फागिनाबो गुन्दायावसो ओंखारबाय आरो थारमाने आं बायदि दे बजाय दे खुलुमबाय बयनिसिमबो बैसागोनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय सिनायदोंना बयबो सिनायदोंना जायखिजाया आङो एक्सुवेलि आङो सिंगार नङा मेथाइ रोजाबगिरि नङा आं जास्ट माने सासे नेहाद एक्टर एक्टिं खालामो आङो जेनेबा आरो नोंथांमोना नुखादों सबसे गाज्रिखौसो आं खालामो खोमा नंगौना नाथाय मोगथाङाव आं गाज्रि नङा सिगाङावसो गाज्रि एसे आगोलाव जोंहा आब'आ मोजां मेथाइ रोजाबखांबाय गोसो फागुननि सुदेम्बार जानानै बे जोंहा आब' सुजुमानि मेथाइमोन आरो बिराद फेभरेट मेथाइ बिथाङा जे सिलेक्ट खालामना लादों आं बिथांखौ थेंक्स होयो दा बेफोरबायदि मेथाइफोरखौ रावबो नागिरा दानिया जों खोनानाय देरबोनाय मेथाइ जोंहा नैबे आब'आ रोजाबना दिन्थिदों बिराद मोजां बेफोरखौ रावबो रोजाबनो नागिरा आं बुंनो थांनाया जायो मा आं बेवहाय दा दिनै मेथाइ रोजाबनाय बा एक्टिं खालामनायनि बाथ्रा फैयाखै नैबे राजाबिल गामिया आंनि गामिनि खाथिजों नांजाबनाय आं घरामारानि मिथिगौना बयबो मिथिगौना आं खाथिनि आर्टिस्टिक आरो जोंनि जिथु हारिमु नैबे बुस्थुआ दिनैनो नङा जोङो जोनोमनिफ्राय जों जोनोम जायैनिफ्राय आबै आबौनि दिननिफ्रायनो बे नैबे हारिमुवा मेथाइ खननाय मोसानाया जोंनि गेजेराव सोलिबोदों आरो दिनैसिमबो सोलिगासिनो दङ ग्रीक हादोराव जेरैहाय गोदो डाइनेस्टिक मोदायसालियाव जेरैहाय माने जियास मोदायखौ फुजिनानै माने बिथांमोननि बै समनि मोसानाय मेथाइ खननाया जागायदोंमोन थिग बेबायदिनो जोंनि बर'आबो बाथौसालियाव बाथौ मन्दिराव जोंनि बर'फोराबो जोंनि मोसानाय मेथाइ खननाया जागायजेनदोंमोन बिनिफ्राय जागायनाय दिनैसिमबो जों बिदिनो दङ आरो जों जे बर'फोरा कालचारेलि रिच बेनो मोनसे जोंनि सिनायथि आं आसा खालामो नोंथांमोननि नैबे ओनसोलनिफ्रायबो मोजां एक्टर जानो हाथों मोजां एक्ट्रेस जानो हाथों मोजां सासे महरगिरि दामग्रा देग्रा ओंखारथों नाथाय आब्रुथि लाखिनानै जेन्टेलि जायफोरखौ जोङो दिनै रिल्स बा जायफोरखौ जोङो दिनै माने ससियेल मिडियायाव नुयो बेनिख्रुइबो एसे आगोलाव थांनानै नोंथांमोना जाहाथे बेफोरखौ मावनो हायो जों जाहाथे मोजाङै आब्रुथियै मावनो हायो नैबे बुस्थुखौ आं आसा खालामो बेखौबो आङो माने आसा खालामबाय दा दिनैनि दिना बैसागु बोथोर मेथाइ खननाय मोसानायनि बोथोर आंथ' सासे एक्टर हिसाबै बेवहाय दा मेथाइ रोजाबगिरिबो नंखाया रोजाबथारनांगौबाबो माबा मोनसे रोजाबनांगोन दा बेखौ जोंहा बे बिजु मोनासो मिथिसिगोन हा बिजु सरन किबा এটা বোঝাবো লাগবো আর না नोंथांमोना मोसागोन ना मोसागोन बायदिखौ नुवाखै सिगाङाव फै होमबा नों मोसाग्राफोरा फै आगोलाव खेबसे नाजानायनि नामा बर'खौनो माबा मोनसे होदोंब्रा खेबसे डेन्जार बुस्थु बाजार दिसा Chane haya, kuat paude haya, chane haya, kuat paude haya. Oh, soda jaru mali bazar haya, kowe khana bor khani sunna haya. Oh, soda jaru mali bazar haya, kowe khana bor khani sunna haya. Satu kau, satu sai kau. Oh
Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn.